स' लोगोफोर दिनैनिफ्राय जोंना मोनसे भिडिअ शुट जागासिनो दं आरोना लोगोफोर कमेडियन नुसिगोन नोंथांमोना नै दिनैनिफ्राय जागायजेनबाय फार्स्ट टाइम शुट सोलिगासिनो दं आरोना बिनिफ्राय जागायजेनबाय लोगोफोर आं लिंकआव माने लिंकखौ होगोन आरो डिसक्रिप्शनाव नोंथांमोना नायनो हागोन बे भिडिअखौ नायनाय दं नामा नायनो गैया सेभ खालामथ'नो हागोन स्टार्ट जाबाय शुट खालामनाया जोंना बे बिथांनि फेसबुक पेजआव नुनो मोनगोन आरो बे भिडिअखौ नागोर ब्रह्म फेसबुकनि पेजनि नामा मा होनोमोनलाय एसे फारसे उरबा हरलायलायनाय आरो फोरोंगासिनो दं जोंना फेसबुकनि पेजनि नामा मा होनोमोनलाय ब्रह्म नोगोराव लोगो मोनजोबगोन नुजोबगोन जोंनि बानायनायफोरखौ भिडिअफोरखौ लासैनो दासो गोदान आरो ना माने बानायजेनदों बिदिनो आरो लासै लासै जौगानोसै नङा होमबा दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरो जों नोंसोरबो एसे सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफ्रा एसे सिनायफोराबो एसे सापर्ट खालामलायबानो जाबाय लोगोफोर नेक्स्ट लकेसनाव जों मोनफैलायबाय शुट खालामनानै जोंना बिदिनो शुट खालामगासिनो फार्स्ट नालाय जोंना नै सारा फैसिगोन आरोना बिजाननिफ्राय फैगोन नोङो आवगायनिफ्रायसो लाग्रोगोन खिथुनिफ्रायसो फैनानै आं बै सिन बारियावनो नोङो माब्लाबानो सहैखा ओरै आरो नेक्स्ट लकेसन आरोना लोगोफोर दा जोङो बिल्डिंआव फैलायबाय बेयाव लालायनोसै बेयाव लासिगोन आरोना बिल्डिंआव ना बेनो लास्ट जोबथा पार्ट ना बेनो लास्ट ना आरो खावनाय दंबावो आरो दंबावो आरोना नैबेयाव माने एसे मिटिं स्टाइल जासिगोन आरोना बेयाव जिरायनानै बेयाव नै जुमाय बथल लाबाय जा बिनि पार्टसै जोंना दानि पार्ट आरो बियो दे दोनदो खामानि गैला बिनि पार्टसै एबार फनखौ नांलाब्रा नों फन हरलाना दा फन हरलाब्रा नों खालि बक्सिल'सो नांगौ दाबो फैयाब्रा होननानै जाग्राबो गैया बुस्थुआ साथिनिफोरबो गैया माथो होननानै खहाबथारलालै लुनानै दोनदोब्रा लुनानै लाखादो माने बुंदो आरोना माथो दाबो फैया साथिनिफोरबो गैया खहाबथारला बेबायदि आरो बुदा मा जाखोब्रा दाबो फैया साथिनिबो गैया खहाबलाय लांला जुमायफ्रा लास्ट पार्टनि भिडिअ शुट खालामनो थाखाय नै बेखौ लाबाय जोङो बोरमा नांगौ जादों जोंनो निफ्राय लाबाय आरो नै बोरमाखौ लास्ट शुट आरोना बियो बेनि थाखाय जों लानाय जाबाय बे बोरमाखौ जों बेखौ बोनाय लानोसै आरोना बेबायदिसो खायो दसे थागोन गगोन खोमा बायदि मोनबायलां ओइलाय नोंना मबाइलाबो दं नै ओइलाय मबाइला बेयाव लाबाय आरो लकेसनखौ ओमफ्राय बोरमाखौ बेयाव दिन्थ'बाय आरोना बिनिफ्राय बोनाय पार्ट आरो जागासिनो दं लोगोफोर टिंमेना एक्टर आरोना बे थिगसे होजासिगोन आरो लास्टआव फोरोंगिरिया नै चलो लासिगोन आरो बेयाव माथो गैयानो सब अबार हमजा होनांलालै जाबाय syuting soलिगासिनो दं जोंना नै जोंना आलुआ नायफैलाय
ready जाबाय र' आसलदो कल खालामदां खेरेबनो हेल' बालन्दा नोंथां ओइ नै मिलायबाय नै फैदो गोख्रै थाब फै नै बेयाव दं बालन्दा नोंथां ओइ सानजाथिं मानसि दं नामा खोलाथिंलाय साथिं दे होमबा आङो थांगासिनो दं दे गारि सार्भिसिं खालामनो नै आलुआ मबिल गोदान लगायसे नङा आरो